गसाइगाव महकुमानि तेलिपारानि हादरारि राजालामायाव गंसे कन्टेनार ट्राक आरो ई-रिक्सानि गेजेराव जाब्रबथाय जानायाव उन्दै खुदियाजों लोगोसे 7 सुबुंनि जखम। श्रीरामपुर फारसेनिफ्राय सानजा फारसे फैबाय थानाय UP 21 CT 1088 नम्बरनि गंसे कन्टेनार ट्राक आरो ई-रिक्सानि गेजेराव तिलापारानि टल गेट खाथियाव जायो जाब्रबथाया। जाब्रबथायजों जखम जानाय सुबुंखौ गसाइगाव महकुमा सिंनि काथलगुरि गामिनि फुलबानु बिबि आमिना खातुन, बिलातुन बिबि जमेर आली शेख आरो 10 बोसोर बैसोनि जान्नातुन खातुन होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं जाब्रबथायजों जखम जानाय साफ्रोमखौबो गसाइगावनि RNB सिभिल हस्पिटालाव गुदि फाहामथाय होनायनि उनाव साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जायो होनना मिथिना मोन्दों। उनाव जाथायथिलियाव पुलिसआ नुजाथिनानै जाब्रबथाय खालामनाय कन्टेनार ट्राकखौ हमनानै जिम्मायाव लायो आरो बे जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो होनना मिथिनो हादों।